नै लोगोफोर ना खावै गोजा नांदों जोंहा दिनै फासियाव आरो नै बख'गासिनो आदैया ओमफ्राय नै मागुर मासेयाव जि मोजां मागुर नांदों नै मागुर नांदों ओरै बख'गासिनो दंबावो मासे मानै दंबावो जि मोजां खावै नांखादों गोथाङै दंबावोसो माखासे गोथां थैजोबाखै आयु बारग'बायसो देखायनायानो बुरजा नालाय ओमफ्राय नैबे गोथां ना बेखौ दोननोसै खावै खेबसेनो जाजोबना गोथांखौ दोनदों ओमफ्राय नै मा जालु एम्बु खुगा लोगोफोर दिनैना ओमफ्राय रायज्लायखानाय बादि खावै गोजासो नांदों आरो नोंसोर मिथिगौना ना खावैखौ माबायदि सायो नै खेमसिजों बिदि सायनांगौ दे खेमसिया बौख्रा जाबाय आंना सिखाजोंथ' बेखौ सायनो हाया नालाय खेमसिजों आराम जायो नोंसोरनो आइडिया गोदान खोन्थादां सोरबा मोनथिया आं सिगाङावबो खोन्थाखांखाबाय वा खेमसिया बौलाहाय आंना खेमसि गोबौबा फ्रा जायो आरामसो जाबाय सिखाजों सायनायबा बेखौ दा सायखांबामोन सुखौ गारनानै लाजोबनोसै आं नै ख्राम आराम जाथारो दाउफ्राबो दाउखौ खेबहरलाय दाउफ्रा माबायदि आंना जानो फैयो नै स्रायथार जाथावनो कारिताव कारिताव वा मोनबायहाय हालदै होबावबाय थाइबाबो फैयाब्रा बानलु मस्ला पासि देनायखौ थावजों होखाबाय टमेट' टमेट'आनो दाबादिनिया बारा गेब्लेनो नागिराखै कारिताव ना मोननांगौ नालाय एसे बुरजा होबाय आङो एसेल' ग्रेभि संगोन दै लोगोफोर बांद्राय बुरजा ओंख्रि सङा एसे जानोसै ना मागुर ना खावै खम गोथाव जासिगोनलाय बेयो फाइनालि लोगोफोर आंना ओंख्रिया मोनबाय नै ग्रेभिनो ओरैबायदि साइज जाखाबायहाय सयथि कालारखौबो फुल नुखादों कालारफुल नुदों ओमफ्राय केमेरायावसो नुवाखैमोन वा ग्रेभियाबो जाबाय खांसैहाय लोगोफोर हेल' सोनाफोर मादैया जानोसैलाय ओंख्रियाथ' जा गोथावखा टमेट'जों ना मागुर ना खावै नै मागुर लानजाय बायनानै जानायहाय लोगोफोर सानानै जायो जोंहा फासि सानानै मोनो बारनानै मोनो
बुरजा मोना एसे एसे बोथिसे बोथिसे खावै ना खावैखौ बिदि बिदै संबासो मोदोम थलथब थलथब मोनजायो। मेजेम दंखायोमोन। आं सिगाङाव हाखर राननानै गुरनानै खावै मोनदोंमोन ना, बिनि लोगो देरबाय। फासि गिदिरखौ दिनैसो फार्स्ट टाइम सादों, ओमफ्राय बेयावनो जि मोजां नांबाय आरो आक्रमन ओंखामखौ एसेल' ग्रेभि संदोंहाय लोगोफोर ओंख्रिखौ। लुगैनो नाङा दे। बिराद गोथाव जादों। रायलायनो रोंगौलायासै आं। बाव जादोब्रा लावनानै जानायखौबो जायगा खोन्थालायनांगौ, मा होनबावनोसै। संनां खावनानैबो होनांगौ। आयै फांखाखौ होथेबाय, बोरै थांदो मा एसे सानजाजों गैया होनबावनो। माला दि ओंखाम ओंख्रि संनानै जाहोनो रोंबावगोनथाय। फोरखौसो जाया, मागुर ससे होदों आं जा मागुर खर'। लान्जायजों खर'जोंखौ आं जाबाय। बिसोरनो फिसा फिसा ससे ससेल' होदां, आं बांसिन जायो दै। सामब्राम जायो। खौहाय मोनामो दा स्कुलाव। बारा जानाङा। सिख्ला मानसिफ्रा सेंग्राफोरजों रायलायनांगौ मानांगौ। लागायनानै जाहो ओंखामा। बायनांगौबा 200 250 थांगौमोन आरो 250 थाखा बासिनो रोङा। ना जाबाथाय गाला गिलाहाय।
लोगोफोर ओंख्रिया मगो खावै मासे दंबावलै खावै मानै हनै लाफै बोरमा मोनामथारदों बानलु आगोजाथार